BPF UPPL BPF बेफोरबायदि फाराग माने 12 मास फाराग माने 24 घन्टा हर सान फाराग लाबोलायनायखौ जों ओमफ्राय दहाय फुङाव सिमान लादों आरो आंखौ बुदों खननै बुदों गावसोरथ' कल खालामनानै बुदों होनना खोन्थाहरखाबाय गावनो आं फन हरनानै बुदों होनना खोन्थाहरदों यार मेघालय नहीं है अब ये तो कोकराझार है दो थप्पड़ मारा है तुमको दो थप्पड़ मारा हमारा है आं सानो जे मैया जानानै थांनाय जाथायाहाय जे सिगां समनिफ्रायनो जोंबो नायबाय थायो जे जोंखौ सिनाय मोनै सुबुंफोराहाय फल' खालामनानैहाय गारिजों दानहां खालामो एखमबा सिगाङाव लाखिथियो नाथाय जों बेफोरखौ जेबो सानाखै मैया मोनाबिलि समावहाय जोङो मोनसे रेस्टुरेन्टाव थांदोंमोन बे रेस्टुरेन्टावहाय जोङो जाग्रा जानानैहाय 9:40 जाबायमोन जाग्रा जानाय समावहाय जोङो जाग्रा जाखांनानै जेब्ला बिल होयो जों जास्ट रेस्टुरेन्ट मालिकखौ खनसेल' रिक्वेस्ट खालामदों आदा हायोबा नोंथाङा जोंनो बिल प्रभाइड खालामनांगौ मानो होनबा दा जोंनि स्पेसियली क'क्राझारनि दखानफोरावहाय माने एमाउन्टफोराहाय जे प्राइसनि एमाउन्ट बिसोर बिराद हाई जाहैबाय दा ओंखायनो गोबां स्टुडेन्ट जोंनि क'क्राझाराव फरायफैयो दा बिसोरनि थाखाय जों सानदोंमोन जाहाथे माखासे बिलफोरा जाहाथे रिटेन बिल जायो जुदि कलेजनि सात्र जाफैदोंबा जाहाथे गाबोन समफोर बिसोर कलेजाव साबमिट हैनांनाय अफिसियेलि खामानिफोरनि थाखाय दा बेखौसो जों बुजायनो थाखाय मालिकखौ बुंदोंमोन जे आदाया हायोबा सिल आरो स्लिप हरनाय बेबस्थाखौ ला होननानैहाय दा बेयावनो बिभिन्न खोथा ओंखारदों माखै आंखौ जे साथाजों बेयावहाय मेगनाव थुदोंमोन नाथाय मेगनाव नाङाखै बाइक गफा लांनानै बे खाफाला जिजोबनानै दङ आंना आथिङा लोरिनानै दङ आंखौ बिसोरो सुथारनो होननानैहाय होसो आंखौ होसोदोंमोन नाथाय बिसोरो मोदोम गोनां हिसाबैहाय आंखौ होसोनो हायासै दा मोननैबो स्टेटमेन्टखौ नायोब्ला जों माने गोरोबनायखौ नुनो मोना आरोना नाथाय जों बुंनांगोन जे बेफोरबायदि मानो जादों बिथांमोननि गेजेराव थगायलायनाय जादों नामा जों गावजों गावनि गेजेराव थगायलायनाय जादों नामा जों दिनै सोरनिखौ फोथायनो बिनिखौ फोथायगोन ना बिनिखौ फोथायगोन बिनिखौ लागोन ना बिनिखौ लागोन अन दा स्पट नाथाय जों बै जायगायाव गैया बेनिखायनो जों दिनै जानला मोनला कमेन्ट होनो हाया नाथाय दुखु गोनां बाथ्राया जाबाय दिनै जोंनि गेजेराव पलिटिक्सनि बाथ्रा ओंखारदों दिनै जोंनि गेजेराव पार्टिनि बाथ्रा ओंखारो दिनै जोंनि गेजेराव डिफारेन्सनि बाथ्रा ओंखारो दिनै जोंनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव फारागनि बाथ्रा ओंखारो नाथाय बियो जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा दिनै इलेक्सना फैयो आरो थाङो मोनसे सरकाराबो बेबायदिनो फैयो आरो थाङो नाथाय जोंनि गेजेराव पार्टिनि मुङै पलिटिक्सनि मुङै मानो जों गावजों गाव जेब्लायबो डिफारेन्स थाबाय थायो 12 मास मानो जों डिफारेन्स थाबाय थायो 24 घन्टा हर सान जोंनि गेजेराव मानो डिफारेन्स थाबाय थायो नों UPPL आं BPF नों UPPL जों मानो गोरोबलायनो रोङा मानो थाखाय जों माने हर सान 24 घन्टा जोंनि गेजेराव डिफारेन्स सानलायनाय जोंनि गेजेराव एना एनि गोरोबलायनो रोङै नेरलायनाय मानो नाज्रेदलायनाय बुलायनाय होसोलायनाय दानथारलायनाय सुथारलायनाय बेफोरो जोंनि गेजेराव मानो सोलिबाय थायो मानो गोरोबनो रोङा जों बेबायदिब्ला जों माबोरै डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हागोन दिनै जोंनि थाखाय बयबो आंगो BPF बाबो जोंनि आंगो UPPL बाबो जोंनि आंगो दिनै सोरबा रेस्टुरेन्टनि अनारबाबो आंगो सोरबा लैहोरबाबो जोंनि आंगो बर' मानसि सोरबा XYZ बर' मानसिब्लाबो जोंनि आंगो जों दिनै खौसेयै गोरोबलायनानै ज'यै खामानि मावनांगोन जों बेफोरबायदि आलदा जुदा जायोब्ला फाराग जायोब्ला एना एनि जायोब्ला जों जेबो खामानि मावनो हानाय नङा थांनाय गोलाव समाव जोंनि बर' हारिया गावजों गाव नेरलायनानै गावजों गाव होसोलायनानै गावजों गाव बुथारलायनानै सिथारलायनानै समखौ ओरैनो आद्रि खालामबोबाय जों हिस्ट'रिखौ गोसोखांबा मोनो आरो गोबां समाव जोङो BLT NDFP जों गावजों गाव बुथारलायबाय एबसु PTC जों गावजों गाव बुथारलायबाय जों मा मोनबोखो नङा होमबा जोङो बोलोजों नङा सोलोजोंसो जों मावनो लालांनांसिगोन जोङो हाथियार गला बारुद बुलायलायनाय एटाक खालामलायनाय गासैखौबो गारनानै जोङो माने लेखा फरा फरायनानै जोंनि दिमागजों खर' मेलेमजों थान्दा मगजजों माने जों साननानै माने हारिखौ दालांनांसिगोन बेफोर दिनै जों सोलायनो रोंनांसिगोन नङा होमबा जों बयबो सोलायनो सोलोंनांसिगोन जों बेबायदिनो थाबाय थायोब्ला माबोरै जागोन जोंनि बे हारिया स' प्लिज स्टप दिस बेखौ फोजोबदो आरो जों बयबो खौसेयै ज'यै खामानि मावनो फैफिनदो गोरोबलायफिनदो बेफोरबायदिखौ फोजोबनानै फै जों खौसेयै बयबो ज' दिनै आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय जोङोथ' BTCनि बाहेरनि मानसिसो BTC BTRनि बाहेरनि मानसिसो नङा होमबा जाय हक जों BTC BTRआव दा थानो मोनाखैब्लाबो जोङो मोजां जानायखौ लुबैयो BTC BTRनि जौगानायखौ जों लुबैयो बेखिनिखौ हास्थायनानै दिनै बेखिनि भिडिअखौ बानायनाय जाबाय गोरोन्थिफोर जादोंब्ला नोंथांमोना निमाहा होदो गावनि साननानै
आरो लोगोसे नोंथाङा बे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो प्लिज।